दा बिसोरो मा खालामदों मानसि अबतार मोनथारसिगोन बिसोरो मानसि अबतार मोनथारसिगोन बेनिखायनो मानसिनि आखाइनि सैमाया ओंखाम जागोन मोसौआ मानसि अबतार मोनथारसिगोन थैनायनि उनाव मानसि जिबन मोनथारसिगोन बेखायनो बिसोर आधा मानसि बानायनाय न'खराव उन्दुनो मोनो मानसिनि आलाथोन खालामनाय भाषा बुजियो बिसोर बिनिफ्राय बिदिनो अमा थायो सैमा थायो बायदि बायदि थायो दा बिसोरो जाहैबाय मोखाङाव मोनफैथार मानसिनि जिबन मोनथारसिगोन दा मानसिनि न'खराव जोनोम मोनथारनो थाखाय बिसोरखो एकदम मोखाङाव सैमा मोसौ अमा बायदिसिना खालामनानै मा खालामदों मानसि न'खर साफिहोदों दा बेखायनो जोङो मा खालामो बिसोरो जोंनि लक्ष्मि जाना थायो जों मोसौ फाननानै जोङो बेराम आजार नायो